तारमाने गानखौ जाबादि बानायदोंमोन तारमाने बिथाङाबो बेबादि हिसाबै बानायाखैमोन नंगौ नो डाउट दा ओमफ्राय जाय मानसिफ्रा बेखौ रिल्सजों लानानै जेबादि बिसोरो कनसेप्ट लानानै बिसोरो मोसादों रिल्स बानायदों दैट्स रियली डिसगास्टिं माने हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो फिन बरायना लाबाय दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दा जोंहा दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलां अब्ला बुजिगोन दा आंनि भिडिअ लाबोनाया जाहैबाय जोंहा दाखालि एसे बोसोर गोदाननि नामाव मा 2025 नि जानुवारि जोंहा बे समनिफ्रायनो जोंहा मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारदोंमोन बर' दा बेवहाय जोंहा मोनसे बे मिउजिक भिडिअआ गोबांथार जोंहा फेमास जादों बा भाइरेल जादों दा बिदिजों बे मिउजिक भिडिअजों लोगोसे भाइरेल जानायजों लोगोसे जोंहा गोबांथार जोंनि आइजो सोरबा हाबा जाखानाय बा सोरबा सिख्ला बांसिन जोङो हाबा जाखानायखौ जों नुनो मोन्दों बे लंथं मर्दान जुग होननाय मिउजिक भिडिअजों माखासे गोबांथार गाज्रि आखुनि भाइरेल बा मोसानाय दा बा रिल्स खालामनाय दा बेखौ लानानै जोंहा नैबे बड'नि जन कार्जे नार्जारि बे जोंहा एक्टर बे बिथाङा बुंदों बे भाइरेलनि सायाव दा नोंथांमोना मा बुंदों बे भाइरेलनि सायावहाय नोंथांमोना फारि फारि खोनासंलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला बुजिगोन जोंहा जन कार्जे एक्टरा मा बुंदों जन कार्जे नार्जारि बे बिथाङा मा बुंदों नोंथांमोना फारियै खोनासंलांजोबबानो जाबाय थारमाने जे माबाया मा होनोमोनलाय बेखौ दा जे मोनसे गोदान गान सोलिगासिनो जोंना नयन बिथांनि बे मर्दान जुगा थारमाने बेवहाय सोरनि बिहामजो सोरनि मा फिसाजो आं हमनो हायाखै आं जेनेबा सिनायाखै किन्तु बिसोरो जोंनि माखासे समाजनि थाखाय बहुत माने मुगैथाव आरो बहुत लाजिनांथाव मोनसे भिडिअ आरो रिल्स बियो तारमाने गानखौ जाबादि बानायदोंमोन तारमाने बिथाङाबो बेबादि हिसाबै बानायाखैमोन नंगौ नो डाउट दा ओमफ्राय जाय मानसिफ्रा बेखौ रिल्सजों लानानै जेबादि बिसोरो कनसेप्ट लानानै बिसोरो मोसादों रिल्स बानायदों दैट्स रियली डिसगास्टिं माने बहुत लाजिथाव आरो बियो दा बेखायनो आङो मोनसे रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जाय मानसिफ्रा बे नयननि गानजों बे मर्दान जुगखौ जिबादि कनसेप्ट लानानै मोसादों बिसोरो आं बिसोरखौ आं रिक्वेस्ट खालामगोन आरो आं नयन बिथांखौबो बुंगोन जे नोङो जुदि बे मर्दान जुगखौ लाबोबायबा नोङो मोनसे गान लाबो जाबाय बे जाहैबाय गाना जाहैबाय नोंखौ मोनाब्ला आङो देगारजों सुथारनानै थैगोन बे गानखौ लाबो नोङो गान बानायनानै लाबो ओमफ्राय बिसोरो बे गानजों बिसोरो प्रेक्टिकेलि खालामनो हागोन ना हाया नाय जुदि नोंसोरो मर्दान जुगखौ बेबादि मोसादोंबा बे देगारजों सुथारनानै थैगोन नोंखौ मोनाब्ला होननानै मोनसे गान लाबो बेखौबो प्रेक्टिकेलि खालामदों बिसोरो जोंबो नायनो तारमाने बेफोरबादि जाहा ताहा गानजोंल' रिल्स बानायनो हायो नामा बेफोरबादि गानजों रिल्स बानायनो हाया नामा जोंबो नायगोन प्रेक्टिकेलि हागोन ना हाया लाजिनो सोलोंदोब्रा रिल्स बानाय दा बानाय होनना बुङाखै बिहाव बिखुनजो गैया नामा न'आवलाय फिसाजोफोर फिसालाफोर देराखै नामा फिसाइफोर गैया नामा न'आव दे फिसाइफोरखौथ' बाद होबावो फिसा फिसौखौ बाद होबावदो बिहाव बिखुनजोफोर गैया गैया न'आवलाय लासिं सिंनो ओंखायनो आं नयन बिथांखौबो आं रिक्वेस्ट खालामगोन नोङो बे आं बुंनाय गानखौ नों लाबो बिसोर प्रेक्टिकेलि बेबादि मोसानो हागोन ना हाया नायनि जोंबो नेनानै थागोन जोंबो ना मा बुङो रायजोफोर नोंसोर बुंहर थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय